তিনিটা মার প্রমোদ বড়ৰ এই মাৰ আৰু দৃশ্য এই অসম বাকী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে মন্ত্ৰী মণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বদলেন নহয় মই গাঁওবুঢ়াও নহওঁ দ্বিতীয়টো আমাৰ দফাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় BTR ৰেকৰ্ডৰ দফাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিটলায়াও কঁঠালত গৈ মই সুইচাইড কৰিম 2 নম্বৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড় বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব আৰু 3 নম্বৰ দৃশ্যটো যোৱাকালিকৈ একদিন আগত এজন জেনেৰেলক একে মায়েগৰ এংকৰি ইমান স্পষ্টকৈ কৈছে যে প্ৰমোদ বড় মে আই ৰিকুৱেষ্ট ইউ নাও টু প্লিজ ওয়েলকাম জেনারেল সাহাব উইথ আওয়ার ট্রেডিশনাল বড় আরনাই প্রমোদ ডাঙৰীয়া রিকুৱেষ্ট কৰিছে জেনারেলক আরনাই দিবলৈ কাৰণে আৰু জেনারেল ডাঙৰীয়াও নিজৰ মাথাটো থলত বনাই আগবাঢ়ি আহিছিল বেচা আরনাই পাবলৈ নিজকি আলাই দিলে আরনাইটো প্ৰমোদ বড়াই এনেকুৱা মানুহৰ আজিৰ তাৰিখত মেণ্টেল স্থিতি নৰ্মেল আছে না এবনৰ্মেল আছে ইয়াৰ সন্দেহ আছে তেখেতসকলে যিয়ে নাকক সেইটো আজিৰ তাৰিখত ৰাইজ ৰাজে গ্ৰহণ কৰিব নোৱাৰে এই গতিকে বিজেপি আৰু ইউপি পিলৰ কোনো ফেক্টৰ নহয় কথাটো এইটো ইয়াৰ মাজতে কিবা একটা ফেক্টৰ হ'ব পাৰে ডেফিনেটলি ব্যক্তিগত গৰ্জন মোसाहारिया खालामनांगौमोनब्लाबो डिलिमिटेशननि सोमोन्दै आं एसेबां माथा मारिनाय जायाखै गोबां खारननि थाखाय अबसे आङो क'क्राझार चिरां जिल्ला हिसाबै प्रेसिडेन्टखौ लानानै मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामाव आं बे बाथ्राखौनो बुंदों मोननैसोल' पइन्ट आङो उत्थापन खालामदों जे बिटिसि एकर्डखौ लानानै जे 6 शिड्युल एरियायावहाय 75% रिजार्भ जानांगौ बे मोनसे खोथा दा बेखौ नायोबा नोंथांमोननि बे एलएसि रानलाबायनाया एखेबारे इलजिक एज पार दा डाटा जायाखै बे हिसाबै नोंथांमोना बेखौहाय नायफिननांगौ बे खोथाखौ आङो होनदों आरो 2 नाम्बारा जाहैबाय दिनै 2017 आवहाय डिलिमिटेशनखौहाय फ्रिज खालामनानै दोनदोंमोन एक्सेप्ट जम्मु आरो काश्मीर कारण जम्मु आरो काश्मीरखौ स्टेटखौ सिफायनानै इउनियन टेरिटरि रानना होनायाव बे गोनांथि जादोंमोन नाथाय आसामाव 2026 आवनो जुदि अल इन्डिया बिसायाव जाखायोब्ला नोंथांमोना बेखौ मानो हाथाखौ निश्चय बिजेपिनि माबा मोनसे एजेन्डा थाखोमादों आरो बे दिनै गरजननि बुंनाय नङा फ्राय मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रानो बुंदों पलिटिकेल पार्टिफ्रा बुंदों एमएलएफ्रा बुंदों दा बेखायनो नोंथांमोना रायजो राजायानो जुदि बेनि एगेन्स्ट एप्रिहेन्सनाव दङब्ला रायजो राजानि खोथाखौ खोनासंनांगोन आरो नायफामफिननांगौ होननानै गरजनाबो मेम'रेन्डाम होदों दा ओरैहाय इउपिपिएल आरो बिजेपि बर' लिडारफोर थासेयावबो बिथांखौ जाया होननाया निश्चय बिथांमोननि रिपर्ट मथे बिथांमोना टेलिभिजन ड्राफ्टखौहाय नायफामफिननांगौ आरो उदालगुरि आरो क'क्राझारा एस रिजार्भ थानांगौ होननाया बे वेलकाम एटिट्युड जादों आङो बिनि सोमोन्दै दा बेसेबां डिलिमिटेशन कमिटिया बा इलेक्शन कमिशना बेखौ आजावगोन आं बिनि सोमोन्दै तथ्यखौ लाथ'वाखै आसा खालामदों एबसुनि होननाय मथे आदा दावरावमोननि होननाय मथे आरो बिपिएफनि नाजानाय मथे स्टुडेन्ट इउनियननि नाजानाय मथे मोजां जोंनि फेभाराव जागोन होननानै आं आसा खालामदों गिबियावनो बड'लेण्डनि मिडिया चिरां जिल्लानि मिडिया बिथांमोननिसिम बे मोजांथार सुबिदाखौ मोननायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थादों आरो नैथियाव बड'लेण्डबासि आरो गासै असमबासिनिसिम खुलुमनाय जासिबाय कंग्रेसनिफ्राय खुलुमदों जोंहा दिनै मोनसे मोजांथार प्रग्राम जानानै थांबाय जोबसेयानो क'क्राझार लकसभानि इनचार्ज बिथां गुणकान्त गगৈ बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो क'क्राझार एलएसिजों लोब्बा थाफानाय मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो बरपेटा जे एरियानिफ्राय गोलैदों प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बेनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि इनचार्ज बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो ब्लक प्रेसिडेन्ट आरो बेबायदिनो सिस्टार अर्गानाइजेसन दङ जोंहा इयुथनि सेबानि महिला जेसेबां संगठन दं बिथांमोना फैजोबदों दा बावहाय जोंहा बिराद मोनसे मोजां सावरायनाय जादों जे गाबागाव जिल्लानि ब्लकफोरा बेसेबां इमप्रुभ जादों मण्डला मोनबैसो रेडि जाखो बुथफोरा मोनबैसो रेडि जाखो दा दिनैनि एसेसमेन्ट मथे ब्लक प्रेसिडेन्टफोरनि खोथानाय मथे 60%नि एसे बारा कमप्लिट जाबाय जोङो आसा खालामदों नैबे अखा बांखा जुदि जायामोनब्ला दै बानाया जायामोनब्ला जोङो दासिमाव फोजोबनो हासिगौमोन फैबाय थानाय नैबे आगस्ट मासाव जोङो बेखौ फोजोबगोन होननानै आसा खालामदों आरो सिस्टार अर्गानाइजेसनफोरनि रिपर्ट मथे जोंनि लिडारफोरनि रिपर्ट मथे दिनै कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जादों आरो बे कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जानाया
मोननै मोनथामसो खारनाव जोंहा जे बिधान सभा इलेक्सन जानो थांबाय थादों मध्य प्रदेशानो होन राजस्थानानो होन छत्तीसगढ़ानो होन दा बेफोराव कंग्रेसानो खोब मोजां लिड लाबाय थादों आरो बेनि अनगायैबो नरेन्द्र मदिनि जे बिजेपि गभर्नमेन्टनि जानाय लोंनाय बायदि बेसादनि दाम बारायनाया एखे हां गैया बां गैया जेबो लिमिट गैया लोगोसे मणिपुरनि थासारि जे एसटिफोरनि सायाव जेबायदि थासारि अयथासार मध्य प्रदेशआव जा सारा इन्डियायावनो सोरखौबा हासुलादों सोरखौबा लं थङै खुनानै हाजार हाजार मानसिनि गेजेराव राजा लामाफ्रावहाय थाबायहोदों आरो बेबायदिनो एसटि आदिबासिफोरनि सायाव अयथासार दा बे जिनिसखौ नुनानै दिनै गासै भारतल' नङा सारा प्रिथिबियावनो बिजेपि गभर्नमेन्टनि फारसे मुगैनाय आरो सोंखारिनाय फोरमायदों आरो बे सोंखारिनाय आरो मुगैनाया दिनै कंग्रेसनि राहुल गान्धीनि हम नफरत का दुकान बंद किया है और प्यार और मोहब्बत का दुकान खुला किया है बे भाषणा बयनिबो गोसोखौ बोनो हादों बे मोनसे गेदेरथार दोहौ बावहाय बिसेस जेबो बेबायदि दाबि गैया जोंनि दाबिया बेल' जे बेसादफोरनि दाम बांनायखौसो जोङो दिनै गले गले आवबो होबोबाय थादों जे नोंथांमोना एसेबां बुंसेयावबो अपोजिशन पार्टीनि एसेबां खावलायसेयावबो सारा भारतनारिनि रायजो राजाफोरनि खावलायसेयावबो नोंथांमोना बेसादफोरनि दामखौ मानो बारानिफ्राय बारा खालामबाय थादों दा बे जिनिसा गाज्रि जागोन बेनिखायनो जोंनि कंग्रेसआ खनसेबाव सारा आसामावनो जेसेबां जिल्लाफोर दङ जोङो बे धरनाखौ लानाय जादों दाम बेसाद बांनायनि एगेन्स्टै जोंनि बे मोनसेल' मेम'रेन्डाम फैगौ बिसायख'थियाव दिनैहाय कंग्रेसआनो मोनसे बिकल्प जादों खालि बिटिसिल' नङा आसामल' नङा सारा इन्डियायावनो दहाय दान्दिसे सिगां बुंखानाय बादि जोंनि बिटिसियावबो नोंथांमोना दिनै नुबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेरावहाय लिडारफोरनि गेजेरावल' खुनुरुखुम मिलायनाय दङ किन्तु ग्रास रुटआव बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि अरलायनाय अमिल दङ दा बेखौ नायोबा थैलाय उजिलाय बिजेपिनि भटार्सफ्रा इउपिपिएलनि केन्डिडेट होयोबा बेनो होआ आरो बिजेपिनि केन्डिडेट होयोबा इउपिपिएलआबो होआ दा थिग बेबायदिनो फारसेथिं बिपिएफआ थांबाय बिपिएफआ बिराद गोबावनिफ्रायनो नाजाबोदोंमोन ट्रेनिं होबाय थादोंमोन बोरै आरएसएसखौहाय बुरखायनो बोरै बिजेपिखौ बुरखायनो नाथाय बुरखायसेयावबो बिथांमोना दिनैहाय ना एनडिएआवनो लाजाबाय ना एनडिएआवनो लाजाबाय दा ओरैबो थलं थफं दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो बिपिएफ बायदि एसेबां 17 बोसोर गभर्नमेन्ट खुंखांनायनि उनाव थाखा फैसानि अभाब गैया लिडारफोरनि अभाब गैया बेबायदि थासारियावबो बिथांमोना दिनै गाव हारसिं गसंनो गिनाय दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया बिपिएफजों बोरै थाबावगोन दा इउपिपिएलजों सोर थागोन बिजेपिजों सोर थागोन दा हारसिङैनो ओरैबायदि मोनसे परिबेस जादों ओरैबायदि मोनसे प्राकृतिक सिचुवेसन जाना होदों कंग्रेसआनो बिकल्प जादों दा कंग्रेसआ जेसेबां जोङो ग्रास रुट लेभेलाव डेभेलप जादों बेनिख्रुइ जोंनि बायजोआरि बेकग्राउन्डआनो जोंनि फेभारावसो मावबाय थादों आरो मा दा बेखौ नुयोब्ला कंग्रेस इज भेरि गुड इन ए भेरि बेटार पजिशन देन एस्टारडे बिपिएफनि खोथाया नेशनेल पार्टि जायगा होनाङा बिथांमोनहा नेशनेल पार्टिखौनो सौनायबाय थादों बिजेपिखौ गले गले दिल्लीयाव थांहां नागपुराव थांहां गुवाहाटीयाव थांहां डाङरिया हाग्रामा डाङरिया खद गयसे खद জোৱানাই হ্যাঁ এই এনডিএ ন্যাশনাল পার্টির লগত এলায়েন্সৰ কাৰণে তেখেত ইমান মাহে মাহে আশা কৰি আছিল সৈ সম্পত্তি বিক্ৰী কৰি डेमनस्ट्रेशन केतियाबा राजघाट शो केतियाबा हाजार हाजार मेल मिटिंग केतियाबा थाउजेंड जयनिंग है गट्टै नाटक बिला केनेका आमी बिजेपिक आकर्षणिक करिबा पारिम সেইটোৰ কাৰণে তেখেত আজিলৈকে কাম কৰি আছিল বেচৰাগোলা কিন্তু এনডি অৰ্থাৎ বিজেপি তেখেতক ৰেজেক্ট কৰি দিলে আৰু তেখেতৰ মুখৰ পৰা যদি কয় নেশ্যনেল পাৰ্টিক স্থান দিব নালাগে ইয়াতকে বুহা মিছলীয়া ড্ৰামাটিক আৰু খোদ আছে ৰাইজ ৰাজা আজিৰ তাৰিখত ছবি বুজে এই গতিকে হাগ্ৰামা ডাঙৰে যিমানেই নকওক নেশ্যনেল পাৰ্টিক নালাগে এতিয়া তেখেতৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছৰ লগতো কথা পাতি আছে আমি আৰু কি কম ইয়াতকে বেছি प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बियाद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन तिनिटा मार्क प्रमद बर'र এই मार्क आरो दृश्य এই অসম বাকী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে এক নাম্বাৰ মাৰ্ক মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক जुदि पृथक बडलेण्ड নহয় মই गावबुराव নহং नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमद बर'नि आरो द्वितीयটো আমাৰ দফাবিলা যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ দফাবিলা যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয়
मुई एजन डांगरिया कइसे बीजेपी तुम्हार सितलायाव सतालत गई मुई सुइसाइड करिम 2 नाम्बार এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড় বা আমাৰ অসম বাকীবিলা পাহৰি নাযাব আৰু 3 নাম্বাৰ দৃশ্যটো যোৱাকালি কয়েকদিন আগত এজন জেনেৰেলক একে মায়েগৰ এংকৰি ইমান স্পষ্টকৈ কৈছে যে প্ৰমোদ বড়ো মে আই ৰিকুৱেষ্ট ইউ নাও টু প্লিজ ওয়েলকাম জেনারেল সাহাব উইথ আওয়ার ট্রেডিশনাল বড়ো আরনাই প্রমোদ ডাঙরিয়া রিকুৱেষ্ট কৰিছে জেনেৰেলক আরনাই দিবলৈ কাৰণে আৰু জেনেৰেল ডাঙরিয়াও নিজৰ মাথাটো থলত বনাই আগবাঢ়ি আহিছিল বেচা আরনাই পাবলৈ নিজকি আলাই দিলে আরনাইটো প্রমোদ বড়োই এনেকুৱা মানুহৰ আজিৰ তাৰিখত মেণ্টেল স্থিতি নৰ্মেল আছে না এবনৰ্মেল আছে ইয়াৰ সন্দেহ আছে তেখেতসকলে যিয়ে নাকক সেইটো আজিৰ তাৰিখত ৰাইজৰ ৰাজে গ্ৰহণ কৰিব নোৱাৰে এই গতিকে বিজেপি আৰু ইউপি পিলৰ কোনো ফেক্টৰ নহয় কথাটো এইটো ইয়াৰ মাজতে কিবা একটা ফেক্টৰ হ'ব পাৰে ডেফিনেটলি ব্যক্তিগত গৰ্জন মোসাহাৰিয়া खालामनांगौमोनब्लाबो डिलिमिटेशननि सोमोन्दै आं इसेबां माथा मारिनाय जायाखै गोबां खारननि थाखाय अबसे आङो क'क्राझार चिरां जिल्ला हिसाबै प्रेसिडेन्टखौ लानानै मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामाव आं बे बाथ्राखौनो बुंदों मोननैसोल' पइन्ट आङो उत्थापन खालामदों जे बिटिसि एकर्डखौ लानानै जे 6 शिड्युल एरियायावहाय 75% रिजार्भ जानांगौ बे मोनसे खोथा दा बेखौ नायोबा नोंथांमोननि बे एलएसि रानलाबायनाया एखेबारे इलजिक एज पार दा डाटा जायाखै बे हिसाबै नोंथांमोना बेखौहाय नायफिननांगौ बे खोथाखौ आङो होनदों आरो 2 नाम्बारा जाहैबाय दिनै 2017 आवहाय डिलिमिटेशनखौहाय फ्रिज खालामनानै दोनदोंमोन एक्सेप्ट जम्मु आरो काश्मीर कारण जम्मु आरो काश्मीरखौ स्टेटखौ सिफायनानै इउनियन टेरिटरि रानना होनायाव बे गोनांथि जादोंमोन नाथाय आसामाव 2026 आवनो जुदि अल इन्डिया बिसायाव जाखायोब्ला नोंथांमोना बेखौ मानो हाथाखौ दरखार निश्चय बिजेपिनि माबा मोनसे एजेन्डा थाखोमादों आरो बे दिनै गर्जननि बुंनाय नङा फ्राय मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रानो बुंदों पलिटिकेल पार्टिफ्रा बुंदों एमएलएफ्रा बुंदों दा बेखायनो नोंथांमोना रायजो राजायानो जुदि बेनि एगेन्स्ट एप्रिहेन्सनाव दङब्ला रायजो राजानि खोथाखौ खोनासंनांगोन आरो नायफामफिननांगौ होननानै गर्जनाबो मेम'रेन्डाम होदों।